अनेकथा मानसि फैफिनबाय। बे थाङै थुङै बे जुगानो फैफिनबाय, बिपिएफनि जुग फैफिनबाय, नङा होमबा? नंगौना नङा? थाङै थुङै बिपिएफनि राजानो फैफिनगासिनो दङ। दा बे जोंनि आरो मालाय बे बैयाव थाङो, बैयाव थाङो, जेबो गैया। दालाय बांला मेथाइ बमब्लं दामना खनग्रा गैया होमबा? मा गान बे नालाय सिखल खायलाम माबा माबि खायलाम रजनि मतन ना होनलायनाया, इउपिपिएल गेलाम बैफालाय गेलाम बिपिएफ मतन ना नङा होमबा? दा बेनो आरो मालाय। दा बेनो गिदिं दा बिपिएफनि मोनसे राज फैफिनगासिनो दङ, हाग्रामा महिलानि सरखार फैफिनगासिनो दङ। दा बे जानो थांगासिनो दं आरो मालाय सैथो आरो असैथोनि जुद्ध। दा बेहाय जाय सैथोजों थाबायदों बे देरहालांगोन। महाभारतआवबो देरहादों, रामायणावबो देरहादों, सैथोजों थाबायग्रा राम लखनाबो देरहादों, नङा होमबा? दा बिसिना इउपिपिएल नामा गावसिनि आथिङाव गसंनो हायानो गैया, बिजेपिनि सायावसो, नङा होमबा? बिसिनि सरखारा नंगौना नङा? बिजेपिनि सायावसो। दिनै सानदोंमोन राबनाबो बै समावहाय जे आंनाव माने आंनि फिसाला मेंनादा जोमैयाव थानानै दावहा नांनो हायो, लैथो सिङाव थब्ल'नानै दावहा नांनो हायो, आंखौलाय रामालाय मा खालामनोसै, सिथाखौ खावनानै लायगोन, हाबा लागोन नंदोंमोन आरो मालाय। आरो बेथ' लंखाखौनो बारनो हानाय नङा नंदोंमोन। दानाय सोर मा जाखो? दा बिनि मेगनाराबो ना बासायनो हाखो फिसालायानो, ना फंबाय बै कुम्भकर्णआनो बासायनो हाखो, नंगौना नङा? दा बिदिनो जाबाय इउपिपिएलनि अबस्था। बिजेपिया दोनबाय हारसिङै गेलेनोसै, जोङो रावखौबो इउपिपिएल टिउपिपिएलनि खोथा गैया, हारसिङै गेलेगोन। बे माने बेहाय खुनु बिबा बिच्छेदनि खोथा गैया, हाबाया जायोबा उनावसो जाहैगोन होनना दाख्लै बुङाखै होनबा? याद बिदार आलासना हुआ नाय होननासो बुंदों। माने प्रि अल पस्ट पल, जोङो प्रि पल एलायन्स खालामबा पस्ट पल, जुदि बै हिनजावा जुदि फसायजाबायब्ला होमबासो बिहामजो लांगोन बैबो, नङा होमबा? बिदिसो बेबादि आगोलावनो माबा बिहामजो लानाय गैया, बिहामजोखौ आखुमाव जोनाय जोनाय लाया होगोन होनलाय खोथा गैया होमबा, नङा होमबा? आखुमाव जोनाय जोनाय बिजेपिया सरखार दानो नागिरदों, बिहामजोनि आखल हिनजावनि आखलखौ नायनो नागिरदों। दा बे आरो मालाय दा बे बिजेपियाबो गैला, बेराफारसे ओरै एनडिएफबिफ्रा दिनै रागा जोंनाय आलदा पार्टि दानो नागिरबाय। दाख्लै आब' अनजालि दैमारिमोनखौ नुवाखै होमबा? गोदान पार्टि दानोसैनो बिथांमोनाबो। दा बेबादिनो जादों आरो कुम्भकर्णआबो जेबो खालामनो हायाखिसै, मेघनाथाबो जेबो खालामनो हायाखिसै, राबनाव हनै दा आरो बिदि जाफिनगासिनो दङ। इउपिपिएलनि मानसिफ्रा जोंजों फैयै फैयै राबनखौ उथुमाव गावनो थिननाय बायदि बिभिसना बेबादि जाबाय आरो मालाय। दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन सिन्था खालामनांगौ गैया, बयबो थिग था।